खुलुमबाय। दिनै आं UPPL हान्जानि सासे सोद्रोमा जानानै BTR हालामनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो हारिनि जाथिनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम फैगौ रंजालि बैसागुनि हामलायथिखौ बावहरबाय आरो आंनि खुलुमनायखौबो बावहरखाबाय। दैखराव थानाय एम्बुआ गावखौनो सागोराव थानाय बायदि मोनो आरो दैखर आरो सागोरनि डिफारेन्सखौ बाहेराव थानाय मानसियासो सिनायो। दानिया बिथांमोना होनदों BTC BTR एकर्डआ BTC एकर्डजों जेबो थफाथथि गैया एबा फारागथि गैया होननानै। आं मोनसे बाथ्राखौनो बुंनो नागिरदों, थांनाय एसेम्ब्लि इलेक्सननि गेजेरजों नोंथांमोना मोननो हादों फिथाइखौ रोखा रोखानो। BTR accord जानायनि साननैसो उनावनो जोंनि बर' रावनि थाखाय, बर' बिजोंनि थाखाय आसाम सरकारा सेपारेट डाइरेक्टरेट आलादायै होखाबाय, जेरावहाय बे मोनसे जोंनि रोखा रोखा बावैसोनि गेजेरावनो मोनदांनाय फिथाखा। आं बिथांमोनखौसो सोंनो नागिरदों, बिथांमोननि एकर्डनि थ्रुयैदि जा इनस्टिटिउसन बिथांमोना गंब्रै गंबासोल' लाबोदों, बिथांमोननिख्रुइ जोंनि जा एकर्डनि दफाफोरजों मोनबोनाय इनस्टिटिउसनफोर, बे इनस्टिटिउसनफ्रा 10 गुन बारा दङ। बिथांमोना स्मल स्केल इन्डास्ट्रिनि गेजेरजों BTC हालामनि गासैबो जाथि जनगस्थिखौ डेभेलपमेन्ट खालामनो नागिरदोंमोन, नाथाय जोङो दिनै मिडियाम इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जोङो रिहेबिलिटेसन होनानै बा हंस्थापन होनानै गुबुन हालामाव खामानि मावहैनाङैनि मोनसे बेब'स्थाखौ जों लादों। बिथांमोना होनदों BTCआ BTRआ BTCनि बायदियानो एबा BTCआनो, बेवहाय जेबो फारागथि गैया होननानै। आं बेखौ कुइसन खालामनो लुबैदों, बेयो जुदि BTRआ BTCआनोमोनब्ला BTC एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना BTCनि बायजोआव थानाय जोंनि बर' फंबाय बिदामोननि थाखाय मा मावदोंमोन? दिनै कार्बि आंलंआव थानाय बर'फोरा ST मोननाय जाथों होननानै नोंथांमोननि एकर्डनि दफानि गेजेरजों लिरथाखानाय दङमोन, नाथाय 17 बोसोराव नोंथांमोना दिनै होफैनो हादोंना? BTCनि बायजोआव थानाय बर' हारिफोरा राजखान्थि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, समाजखान्थिनि बिथिङाव गब'नानै दङमोन, बिथांमोनखौ दिनै BTR सुक्तिनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार काउन्सिल लाबोना होफैबाय। बे मोनसे जौगानायनि सिन नङाना? आरो मोनसे बुंबावनो नागिरदों, इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि गेजेरजों जोङो कमिसन दानानै बावैसोनि गेजेरजोंनो जोङो जुदिहे कर'ना भाइरासनि जेंनाया जोबोब्ला राजखान्थि बिथिङाव आखाइ होनानै आसाम सरकारनि दैदेननाय बायदियै जोङो जेब्ला इलेकसन जानो गोनां जागोन, बेवहाय जोंनि हान्जाया थाबैनो जुदि बे सरकारखौ दानो हायोब्ला BTCआवहाय जोङो खोब खम समनि गेजेरजोंनो कमिसन दानानै जोङो इनक्लुसन आरो एक्सक्लुसनखौ मावजोबनानै जोङो 60था सिटनि कनस्टिटुयेन्सिनि बाथ्राखौ बोनानै मोनसे आबुं BTR दानो थांगासिनो दङ। बिदि नोजोरखौ होनानै नोंथांमोना बबे बाथ्राखौ नायनानै दिनै BTCखौनो BTRखौनो BTC बा BTCखौनो BTR होननानै बुंनो नागिरदों, आं सोमोनांदोंसो। सोलोंथाइ गैयै मोनसे हारिया इयुन गैयै मोनसे हारिफोरबायदि। जाय हारिया सोलोंथाइ गैया, बे हारिया मोनफ्रोमबो 14 साननि गेजेर गेजेरजों गोमालांनायखौ दिनै जोङो रिसार्च स्कलार्सफोरनि रिसार्च खालामनायनि गेजेरजों मोननो हादों। जोंनि BPF हान्जाया बेसेबां सोलोंथाइ गोनां दैदेनगिरिफोर दङ जों साफ्रोमबो मिथिखागौ। बिथांमोना जाग्लुंनाय, लोंग्लुंनाय, बेरायग्लुंनाय, सोबख्लुंनाय, सोबख'नाय बायदिसोनो गोजोबनानै दङ। आरो बिथांमोननि जा जोंनि गेजेराव रिउमार लाबोनाय, बे रिउमार लाबोनाया जोंनि बर' माहारि आरो बे BTR BTC हालामाव थानाय बा BTR हालामाव थानाय गासैबो जाथि जनगस्थिफोरखौ जाम्बा खालामनानै बिबेकहिन खालामनानै सोबख'बावनो नागिरनायनि मोनसे थान्दानि अनगा गुबुन जेबो गैया। नंखायनो आं UPPL हान्जानि सासे सोद्रोमा जानानै बेखौनो खावलायनो नागिरदों, जोङो फै जोंनि बिबेकजों जोङो BPF हान्जानि बेरेखायै दावहा नांनि। बिथांमोना थांनाय 17 बोसोराव गासैबो जोंनि जा मोननांगौ मोन्थाय, बे मोन्थायफोरखौ सोबख'नानै जोंखौ गोजानाव दोनदों। आरो बिथांमोना नाय दिनै। क'क्राझार टाउना बिपिएफ टाउन, बेनि अनगा बिथांमोना मा मावदों? दिनै मोनसे लामाखौनो बिथांमोना 7 बार 8 बार सेंसन खालामनानै जागासिनो दङ। गोबां लेखा गोरों गथ'फोरखौ नोंथांमोननो सेंसन होगोन होननानै गावनि थाखाजोंनो बिथांमोना लन लानानै, गावनि न'खरनि धन सम्पतिखौ फानग्लुंनानै, लामा दालां बानायग्लुंनानै दिनै बिथांमोना बे बिलखौ होआखै। बिनिख्रुइ गाज्रिसिन सोबख'नाय आरो मा थानो हाबावगौ? आरो बयनिख्रुइ दुखुनांथावनासिन, बिथांमोना दिनै जानो गैयै मानसिफोरखौ जब कार्ड आरो रेसन कार्ड लानानै पलिटिक्स गेलेदों। बिथांमोननि जब कार्डखौ लानानै बिथांमोना गावसोरनो रां बहननानै जानाया जोंहा गोबां फोरमान दङ। नंखायनो बुङो, रायजो राजाफोर, नोंथांमोना बिपिएफनि नंखाय फोलानायाव थांनानै जोंनि जा मोननांगौ मोन्थाय, बिटिआर सुक्तिनि जारै मावनो गोनां खामानिफोर, बेखौ मालाबाबो गुबुननि आखायाव गथायना होनो नाङा। आरो बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जा जाख्ल'बोबाय, बे जाख्ल'बोनाय खाबुखौ आनादार 5 इयार्स जों चान्स होबावनो नाङा।